खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 आगस्ट 2022 सनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, बयजोंबो अनजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, गोजोन थासारिबो मोननो हागोन, जेरावबो जाफुंसारगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, सोरबा लोगोनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजावबो मान मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो, आयाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन, गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन, सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोनगोन आरो अनसायनायबो मोनगोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय अब्लाबो देबार नांनो हागौ। बहाबा हान्थिब्ला लामा सामायाव सांग्रां जानांगोन, हरखाबै खैफोद जानायनि आसाबो दङ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ, गोबां मोजां खाबुबो फैनो हागौ। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, अब्लाबो नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोर गोग्लैनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गोबां बिथिङाव जाफुंसारगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन, गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खरावबो अननानै फैगोन, समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयै मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, समाजाव लोगो लेवा बांगोन, सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोननो हागौ आरो गुबुननि बाख्नायनायखौ मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयाबो बांगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन, समाजाव मान मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, सोरनिबा अननाय मोननो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन। गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन, सोरनिबा अननायखौ मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो एबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां आरो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो, आयाबो बांगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन, बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोनगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन गोसोनि लुबैनायखौ मोननो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव दिनै जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खरावबो अननानै फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो दिनै लोगो लेवा बांनो हागौ बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबुबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन गोदान थांखि लानो रोंगोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजागोन गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो अनसायजागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानो रोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो गोरोबनो रोंगोन हरखाबै माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोग्गो आरो गोथों साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो मान मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबुबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफोरा दिनै जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ मोननो गोनांखौ दिनै मोननो गोब्राब जागोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा गोबां खहा जानांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन समाजावबो मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाबखौ थोजासे मोनगोन बिमा बिफानि अननाय आरिफोरखौबो दिनै मोननो हागौ
बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजासोगारगोन गोजोन आरो गाहाम थासारिखौ मोननो हागोन सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां आयाबो बांगोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां होनजायो लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन न'खराव अननाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।